हेलो खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो खनसे बरायहरनाय जाबाय। आं दानो मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाना फैदों। बेनो जाबाय ड्रागन बिबारनि सोमोन्दै लोगोफोर। आङो ड्रागन बिबारखौ नोंथांमोननो देखायगोन बे मोनायावहाय माबायदि गेवलांदों नै। ओमफ्रायो बेबायदि ड्रागन बिबारखौ आङो पलिनेसन बानायखांबाय लोगोफोर। दा टाइमा 9:30 जाबाय मोनानि, दिनै 3 थारिख मेनि। दा बियो दिनै बारजेनबाय आरोखि, गासै 20 डेज जाबाय बिसोरो। 20 दिननि उनावहाय आङो बेखौहाय 20 दिन जानानै बेखौ पलिनेसन बानायनो मोनबाय। ओमफ्राय दा बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थाबानो जाबाय। पलिनेसन बानायदों नै, पलिनेसन गोबांथार बेखौ फुननांगौ नैयावहाय गेजेराव फारसेल' खेबो जेबो जाबाय दे। खाथियाव ओरै खेबफेरा दे, नायनानै ओरैबा ओरै नाय आंखौबो दे। गोजानजों लानो एसे दे, आंखौ लाना दे। नै बेनो लोगोफोर बिबारा नै मोनायावहाय जा मोजां नुयो नै, बारदों। दा टाइमा 9:30 जाबाय लोगोफोर मोनानि। एसे गेवलांथारबावगोन बे गासिबो। बेखौ पलिनेसन बानायखांबाय आं लोगोफोर, पलिनेसन बानायखांबाय। नै ओरैबो दङ, जा बारदों दिनै। बे नैबे मैया बारनायमोन, नै मैया बारनाया एसे रानजबनानै गोग्लैबाय। नैबेसोरो गाबोन माबागोन, बिसोरो नैबे गेवलाङैया गाबोन गेवलांगोन लोगोफोर। सानथाम सानब्रैल' थाखायो गेवलांनाया। सिङाव दं नै, बिराद दं ओरैजाय। नै ओरैबो दं नै। खयथा जागोनथाय आङो साननाय जायाखै लोगोफोर। 100 गैजोबादां, गासै 100नि खाथियाव दं आरोखि। होमब्लाबो 100 गैजोबा आरो लोगोफोर, 100नि बारनाय नङा। बिराद थाब ओंखारबाय दानिहा। दा 3 बोसोर जाबाय नालाय, 3 years old जाबाय आंनि बिफांफ्रा। ओमफ्राय बिनि थाखायनो थाब ओंखारनो लोगोफोर आंनिया। नङाबा आं दाबायदियाव पलिनेसन खालामनो मोनामोन। थांनाय बोसोरावहाय एप्रिलनि 25आवसो ओंखारदोंमोन। बिनि थाखायनो एसे लेट जादों। दाबायदियाव पलिनेसन खालामनो मोनामोन आं। दा नै आं बेखौ थाब पलिनेसन खालामनो मोनबाय लोगोफोर, पलिनेसन खालामनो मोनबाय। बेखौ फिथाइखौबो थाब मोनगोन आङो। थांनाय बोसोरावहाय बिदिनो एप्रिलनि 25 थारिखनिफ्रायसो स्टार्ट जादोंमोन नालाय। ओमफ्राय दिनै एप्रिलनि 25 थारिखआव स्टार्ट जानाय बिबारा नै बेनो। बिसोरसो नै बिदिल'मोन। दाबायदियावहाय आं पलिनेसन खालामनो मोनफेरामोन। बिराद एडभान्स देग्लाय 15 दिनानो एडभान्स ओंखारदों देग्लायहाय लोगोफोर। बेनिफ्राय फिथाइखौबो आङो थाब मोनगोन। एडभान्स बिबार फैबाय, ओमफ्राय पलिनेसन बानायखांबाय आङो नै। बिराद मोजां नुखायोना मोनायाव। नै लोगोफोर नायदो नै बेयावबो बिराद गोरलै गोरलै दं ओंखारदों नै, बिथर फिसा फिसा। बैबायदि बिजौ गोरलै थाबावोब्ला, बिदि गोरलै थाबावोबा बांद्राय ओंखारा लोगोफोर बिबारा। जायफ्रा बिलाइआ बिजौआ बांद्राय गोरलै गैया, नै बिसोरो थाब ओंखारदों आरो गोबां बिबार ओंखारदों आरोखि लोगोफोर। नै बारदों साब साब जायगायावनो। नै 2 बोसोर जानायाबो ओंखारदों, 1 बोसोर जानाया दाबो माबाथ'वाखै, माबाथ'वाखै नै, गेवलांथ'वाखै। नै बे बोसोरसे जानाय लोगोफोर। बेखौ आङो थांनाय एप्रिलावहाय गायदों, बे एप्रिल मासावहाय 2024नि एप्रिल मासाव गायनाय। ओमफ्राय नै
बियो एडभान्स एसे ओंखारबाय ओमफ्राय नैबेयो नै गोरलै गोरलैबाव 25 तारिखआव ओंखारनाय नैबे एप्रिलनि 25आव ओंखारनाय बिबारा दानिहा आरोखि 2025आव नैबेबो नै 2025नि एप्रिल मासाव ओंखारबाय आरोखि बिसोर 25 तारिखआव ओंखारनाय बे बिबारा नै बे मोनथाम नालाय नै मोनसेखौ बोखारना होनांगौ लोगोफोर मोनथाम नालाय बोखारना होबाय आं माने बे माबा नालाय लोगोफोर बिफाङा गोदान नालाय ओंखायनो बांद्राय दोनजाया लोगोफोर आं मोनसे दोनबाय मोननै दोनबाय नैबेयावबो दं नै बिबारा नै सिंफ्राव दंलाबायजोबथारो गोबां ओंखारदों भिडिअआ बेखिनिल'मोन नोंथांमोन आं देखायनो साननाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय